मोसानि खुगानिफ्राय बासायनानै लाबोबाय गावनि 7 बोसोर बैसोनि फिसाखौ। गावनि फिसाखौ बासायनो सासे बिमाया गावखौनो बावसोमदों मोसानि खुगायाव। देहा सोलेर सोमावग्लुंहोनाय बे जाथायानो जादों मध्य प्रदेशआव। आबादथिलियाव खामानि मावबाय थानाय समाव दंफायोमोन 7 बोसोर बैसोनि गोरलै गथ'आ। उन्दै गथ'आ फोथाराव गेलेबाय थानाय समावनो हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे उखैहाबनाय मोसाया नोजोर होना लायो उन्दै गथ'खौ आरो जायगायावनो गथ'साखौ मोसाया गाग्लोबो। मोसानि खुगायाव गावनि गथ'खौ नुनानै मोसाजों बारसोमो गथ'खौ रैखा खालामनो थाखाय। गाग्लोबजानाय गथ'खौ लानानै मोसाजों नांथाबनांगौ जायो जोखोम जानाय सासे बिमाया। जाथाया ओरैबायदि गिलु बालु जायोदि मोसा आरो मानसिनि होस्रिखावनायखौ खोनानानै ओनसोलनि सुबुंफोरा ज' जाफैजोबो आरो गामिनि सुबुंफोरा नुजानायाव बिमा फिसा सानैखौबो गाग्लोबनायनिफ्राय खारनांगौ जायो मासे मोसाया। नाथाय मोसाजों गाग्लोबजानाय बिमा आरो गोरलै गथ'आ गाज्रि जोखोम जायो। दायो सानैबो देहा फाहामसालियाव मोजां देहानि थाखाय फोसाबथाय लागासिनो दं। बेखौ जों बुंनांगोन दि बिमाया सानफ्रोमबो बिमायानोखा। दै अरनि आनजादखौबो गिया गावनि गथ'नि थाखाय सासे बिमाया। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।